खुलुमबाय अहम बोराइ बाथौ रिं क्लिं बोसे दहाय आफा बोराइ बाथौ दहा। नै लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो क'क्राझार बागानसालिनि बाथौ थानसालिखौ दिन्थिनो आखायाव लादों। अब्लाथ' नायलांबाय थादो। सार खुलुमबाय। सार एसे भिडिअ लादो सार। गोजोननाय थाबाय। सार खुलुमबाय। बे क'क्राझार बाथौ थानसालियाव फैयोब्ला नैबे जाबाय सिबियारिफोरा थानसालियाव हाबनायनि आगोलाव आथिं सुनानै थांनो हानाय। नैबेयाव बेबायदि सुबिदा दंखायो, आथिं सुनानै थानसालियाव थांनो हानाय। आंबो नै सुबाय, दा सुनानै थानसालियाव हाबबाय। जों गिबियाव थानसालिनि फार्स्ट स्टेप गाखोना नुबाय जे मोनसिंसिं बोराइखौ जों नुग्रोबाय। नै बेहाय मोनसिंसिं बोराइनि सावगारिखौ बेयाव दोनदों आरो बिथिं बिदिहाय मोननै सिबियारिफोरा गाखोना थांनो हानाय दं। जों नैबेथिं दा जाया मायो जों रिथि थांनोसै। गिबियाव जोङो सिंनि खोलोबखौ दायो उनाव खिन्थिगोन। बे जानाय लोंनाय दङ। गिबियावनो थानसालियाव हाबजेनबाय। नैबेयाव दिनैनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि लिडारशिपनि फोरोंबादाया हला नैबेयावनो जादोंमोन। दैदेनगिरिफोरनि लिडारशिप फोरोंबादाया नैबेयावनो जादोंमोन। एकदम जोबोद समायना। नैबिदि ओरैहाय फेननि फेसिलिटि मोजां। बेफोरबायदि थानसालियाव फैनानै गावफोर गोजोननाय मोनो। जों दा डाइरेक्टलि नोंथांमोननो दिन्थिनायदों क'क्राझार बागानसालिनि बाथौ थानसालिखौ गिबियावनो। बेयाव टटेलि 9टा खुन्था। नैबे सायाव दङ माइनाव, बाथौ बिन्दो। बे जाबाय 12,000। खिन्थु बे जोंनि गामिनि बायदि प्लेन हायाव हानि थानसालि नङा। बेयो आरसिसि लुनाय। नैबेयाव दौरि बावगिरिनि बेयो बैसोमुथि आलि, माइनाव बिन्दो आरो नैबेयो 12,000 बिन्दो। बेनि अनगायै आरो सिगांथिंजाय सिजौ आरो बाथौ। बेयाव जोबोद समायना। नैबिथिंनिफ्राय नायोब्ला नैबेखिनियाव सासे गाहाय दैदेनगिरि दौरिया जिरायो। बिथिंजाय आरो एसिसटेन्ट दौरिफोरा जिरायो। बेनिफ्राय उनावहाय सिबियारि खोलोब। दा बेयावनो आरो मोनसे समायना सोमोनांथाव जानानै दोङो नैबे रुम नाम्बार 4। बेनिफ्राय नायदों जोंहा नैबे रुम नाम्बार 3आ बे खफ्रा। नोंथांमोननो खिन्थिनोसै। बे जाबाय खफ्रा। बेनिफ्राय नैबे जाबाय अखं। बेनिफ्राय बे जाबाय इसिं। आदसा, ओरैबायदि समायना थानसालिखौ नैबेयाव ओरै गिदिंबाय आं नायना ला। बिथिंबो गोथारै दौरि थानाय जिरायसालि दङ। बेयाव बे गोजानाव रुम नाम्बार 5 गोथारै दौरि दौसिन। आरो बेयाव दंबावो बाथौ बोसोन होग्राफोरनि 6 नाम्बार रुम। बिथिं थांबोला नैबेयाव दङ रुम नाम्बार 6। जोबोद समायना। दा जों नोंथांमोननो जानाय लोंनाय परिबेकखौ खिन्थिनोसै। नैबेथिंजाय ओरैहाय आगदाथिंजाय ओंखारलांनो हायो। नैबेयो जों दा गोजौनिफ्राय गाहायाव फैफिनबाय आरो बेनि सायाव एकदम साथाराव आरो लांबावगोन नोंथांमोनखौ। साथाराव लांबावगोन जों। दा जों ओंखाम जानाय सिङाव फैफिनबाय। सालबारिया ओंखाम जादों दासो ना? दे। बे संग्रा रुम, बे किटचेन, जाग्रा रुम।
आरो नैबेयाव दिनै दै बेखेवदों सेल्फ सार्भिस गावबा गाव जाबाय आरो बे बायजोनि र' जों सायाव थांनांगौ आं खिथाफिनो ओइ थांफिनांगोन फैबाय सानसेनिफ्राय थांनो थाखाय फैबाय सानि परिबेखखौ नायनो थाखाय नैबेखि जेरै जों सानफ्रोमबो हा दै होनना बुङो नालाय नैबे सानजा बोराखै बे जाबाय साननि थाखाय न' बानायना दोनो आरो नैबे जागोन फिरफिला बिर होनायबो दोङो नैबे जाबाय राजकुमारि अख्रां नैबे अख्रां खोलोब खोलोब बानायना दोनो नैबे हायलुम हा आरो नैबेयावनो बिथांमोना फोरबो खुंबा फिरफिलाखौ बिर होयो आरो नैबे एसेयाव फैनो खिन्थु मोजां हायलुम नैबेथि दंबावो जोंहा खैला बारनि थाखाय आसलथे बे न'खौ साजायनो थाखाय बानायदों आरोना बे बार नैबेथिं आरो मोनसे दंबावो आग्रां आसलथे बेखौ कमन नंथारा बेखौ बानायनांगोन होननानै खिन्थु बेखिनि जायगायारि दङ नालाय बेखौ बानायदों आरो मोजां मोनदों एसे मोजां परिबेख मोनदों दावब्ला बिदि क'क्राझारनि बायजोखो क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजआ दङ आरो बिद्यापीठ फरायसालि आरो बिथिंजाय ब्रह्म मन्दिरबो दङ नैबे गाहाय दङ मोनथाम खोलोबनि बानायना दङ खिन्थिदोंमोन ना दा नैबेथिं जों थाङो माइनाव हथात बेखौ नुख'नायानो जायाखै आसलथे बिराद मोजां आसलथे ओइ आरो मोनसे सिब्राय मोनदों ओमफ्राय सिबुरिनिबो न' जिरायो आसलथे नैबेखौ जोङो माइनाव बुरि नङा ओरै माइनाव बुरिनि मुङै माबा मोनसे बानायना दोनदों आरो आं सानदोंमोन बेखौ माइनाव थिसननाय होननानै नैबे जाबाय मोनसे सिबुरि आरो नैबे जाबाय सिबुरिनि आरो ओरैहाय मा दंबावो ओरैहाय जोंहा जितु बाथौनि नै क'क्राझार बागानसालिनि हाफाव बोराय नै बिदि थाबोबाय जोंनिया अर्थात आं जिथुखौ मोनबाय जिदाइन जरा गुरुफोरनि मुङा दंजोबो बेयाव ना नै खोरिया बोराय बे महिला नैबे महिला बोराय आरो नैबे जाबाय बोरलि बुरि नै बेयाव जोंनि बाथौनि टुपखो बे खैथा जाहा खना मोनब्रैनि बे जाबाय क'क्राझार बागानसालिनि बाथौनि जों बेखौ गिदिंनो हायो ओरै जिदाइन जरा गुरुफोरनि मुङानो दंजोबो गोजौनिफ्राय माने सुबिदा गैया गोजौथाराव फैदोंथ' थांफिनजोब्बाय गाहायथिं ओंखारलांबाय